सनाफोर नै आंहा दिनैहाय आलु टमेट' अमा बेदर नै जि गोथाव संबाय सनाफोर मोनबाय मुस मुस गोथाव जाथारबाय। साहा फुदुंनोसै आंहा नै गाइखेरखौ जानबाय लोगोफोर गाइखेराबो नै गोदौबायानो नै साफात होनोसै आं। साहा बानायबाय लोगोफोर। हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर। दानो साहा लोंनोसै मुरि भुजिया फुंनि साहा सनाफोर भुजिया गोदैबो होदों। नोंथांमोनखौ साहा लोंनानै बरायहरनाय थाबाय सनाफोर। दैजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नोंथां दा साहा लोंग्रोबाय आरो फुंनि साहा। जि अखा दामब्रा हाबाय सनाफोर दिनै फुङाव भिडिअआ दावराव जाबाय। नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनो। साहा लोंनानै लांफैबाय आरो मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो। नारेंखल हानगासिनो जोंना गुमैया नै दे बिश्वकर्मा फुजानि नारेंखल हानखाबाय लोगोफोर। सानबैसे दङलै बिश्वकर्माया? 9 दिन। 9 दिनल'सैनो नै नारेंखल हानदों गुमैया। गोमोन गोमोन बिदै लोंजागोन ने दाबबा? नारेंखल हानदों गुमैया। बिदै दंजोबो ने? फिसा फिसा नारेंखल हानदों। बिश्वकर्मा फुजायाबो सौफैथारबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनै सोलाबनायखाय नारेंखल गोरान हानदों आरो नै गुमैमोनहा। बाबा नांगौ नारेंखल फिथाइया नै फिसालायाबो बिफाजों नारेंखल फिथाइ रोगाफादों। थोसिगोनहाय बिश्वकर्मा फुजा महालय फुजा लोक्षि फुजा दुर्गा फुजा थोसिगोन नै। जोंहा नारेंखल हानदों दिनै सनाफोर दानफायजोब्बाय माखासे हानखांबाय। थैबाय नारेंखल हानाया नै थिङा एसे गेरेबबाय आरो नै सनाफोर आंहा बहल बिबार बहल बिजौ नै मैगं खानो नागिरदों आङो सनाफोर नै ओरैबायदि मोजां मोजां नै गावलां गावथां बारनानै दङ बेखौनो खानोसै आंहा सनाफोर दिनैहाय नै वाव जि मोजां मोजांथारहाय नै बेखौनो खानानै मैद्रु जानोसैलाय आंहा सनाफोर नै बहल बिबार बहल बिजौ खानोसै नै आं दा एसे मोजां मोजां बारनाय बिबारा लोगोफोर बिदिखौ जानो गोथाव मोनो आङो बहल बिजौ बहल बिबारखौ नै दा आं खानोसै सनाफोर खैजोमाबो दंलायोहाय एसे आं दा खानोसै सनाफोर खागासिनो खाबाय थानोसै सनाफोर नै आंहा दा नै मैगं सायनोसै नै फ्रेस मैगं खानानै लाबोलायबाय आंहा सनाफोर नै बहल बिजौ बहल बिबार नै सनाफोर मैद्रु जानोसैलाय दिनैहाय नै बहल बिजौ मैद्रु मैगं सायनोसै सनाफोर नै सनाफोर आंहा नै सायनोसैलाय आंना दिनैनि खाजाया नै एसे नै खानानै लाबोबाय सनाफोर आंहा नै मैद्रु मैला जानोसैलाय नै फ्रेस थान्दानो सनाफोर जि मोजां मोजां बिबार बिजौ खानानै लाबोबाय नै सनाफोर आब'आ संनोसै दिनै सनाफोर बेखौनो मैगं सायनोसै बिबारखौ आलदा खादायाव लाग्रोनोसै आं गेब्लेयो नालाय बिबारा एसे गेब्लेयो
बेखौ मैद्रु संसै सनाफोर दाख्लिनिफ्रायनो खाथारासैमोन जि लावब्रोजोब्बाय नै मैगं सायसै बहल बिजौ गराय गांसो सनाफोर बिदिखौसो गोथाव मोनो आङो गगा मोनदों एसे गारामाया थरायदों सनाफोर मैगंखौ सायखांबाय आंहा नै संनोसै आराम सायखांनानै सुखांबाय आरो सनाफोर दा संनोसै आरो संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आंहा सनाफोर नै बहल बिजौ मैद्रु बिबार बिजौ लगायनाय नायलांबाय थादो सनाफोर मा सङो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै थाव सेरबाय आंहा लोगोफोर मैद्रु एवनो सेमोनो जब्बर बहलखौसो होखाबाय गोदै जानायनि मैद्रुआ रबबाय आंना लोगोफोर दै ओंखारबाय एसे सनाफोर आंहा दिनैहाय नै दालि ओंख्रि जानोसै आरो दालि बानायबाय आरो दालि जल थाव सेरखांबाय आङो सनाफोर मोनबायानो दालि जला आंना सनाफोर नै आं आलु टमेट' अमा बेदरबो एसे एवबाय आरो नै गासिबो मोनजोब्बाय दालि जलाबो बहल बिजौ मैद्रुआबो नै अमा बेदराबो सनाफोर ओंखाम ओंख्रि मोनखांनानै नै अमा आदारबो रुबु संबाय आङो सनाफोर नै बहल फिथाइ ओमफ्राय नै खांखिलर ओमफ्राय नै फान्थाव ओमफ्राय नै खुमब्रा होनानै ओंख्रि जाजायिफोरखौ अमानो होबाय आरो आं सनाफोरनि फान्थाव गोरा ओमफ्राय खांख्रिखला गोमोन बहल फिथाइ गोरा देरग'नायफोरखौ अमानो नै गोथाव संबाय आङो सनाफोर ओंखाम ओंख्रियाबो मोनबाय अमा आदाराबो मोनबाय आंना सनाफोर नै दानिया आङो माबासो गाइखेरसो फुदुंनोसै अरखियाव दुंस्लाबगोना दुंस्लाबलासै नै गाइखेर थलथब अरखियाव गाइखेर जानबाय आंना जोबथ'बाय संनाय खावनाया सनाफोर एबार जानायनि फारलासै आरो सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जाय जोबजासे नायदों बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय सनाफोर नै दा गाइखेर जानानै लाबाय